मोनफ्रोमबो पलिटिकल पार्टिफ्रा गावबागाव टाइम सिचुएशन आरो एडभान्टेजखौ लानानै गावबागावनि स्ट्रेटेजिजों पलिसिजों खामानि मावो जे समावहाय दिनैहाय इउनिफिकेशननि थाखाय मोनसे मुभ लानाय जादों आङो बुंगोन बे इउनिफिकेशननि मुभ लानाया थारैनो मोनसे पजिटिभ मोनसे स्टेप गाज्रि नङा मोजां बेखौ जों वेलकाम खालामो खिन्थु बे इउनिटिनि स्टेप लानाया माने बिथांमोननिफ्राय जेरैबायदि स्पिडआव बा जेरैबायदि एडभान्स जानांगौमोन बे जाबोनो हायाखै अफिसियेलि कमिउनिकेशन अफिसियेलि बिथांमोननि मुभ लानाया जथेस्थ' लेट जादों आरो बेवहाय पलिटिकेल पार्टिफ्रा गावबागाव फिल्ड गावबागाव मोनसे ओनसोलखौ केपचार खालामनायनि पलिसिजों खामानि मावनांगौनि बेलायाव केन्डिडेट डिक्लेयार होनायाबो मोनसे स्ट्रेटेजि आरो बे हिसाबै गावनि इलेक्सन देरहानांगौनि स्ट्रेटेजिनि थाखाय दिनै BPF हान्जाया बेहा फुलि अथराइज बेहा इन्डिपेन्डेन्सि दं स्वाधीनता दं गावनि केन्डिडेटखौ माब्ला घोषणा होनो माब्ला घोषणा होआ खिन्थु खोथाया जाबाय जे केन्डिडेट घोषणा होखांनायनि उनाव दिनैहाय आल'सना खालामनायनि लेटार बे फैनाया थारैनो लेट जादों एसे सिगाङाव फैयोमोनब्ला हयथ' बेबायदि माबाया जानाय नङामोन दा बेखायनो दिनैनि दिनाव केन्डिडेट डिक्लेयार होनाया खुनु फेक्टर नङा बेखौ जोङो रायलायलायनाया जुदि पजिटिभ लाइनाव थाङो जोंनि गेजेराव एरा धरानि आरो कमप्रमाइज खालामलायनायनि माखासे फर्मुलाफ्रा थिग जायोब्ला बेफोर गासैबो जिनिसफ्रा आं सानो एडजास्टमेन्ट खालामलायनायाव बेवहाय जेबो गोब्राब जाया खोथाया जाहैबाय मा रायलायनाया जोङो मोनसे मिनिंफुल कनक्लुजनाव फैनांगोन आरो रायलायनाय होनोबा बेवहाय आफस मिमांसानि बाथ्राया फैगोन कमप्रमाइसनि बाथ्राया फैगोन गावबागावनि दाबि दावाफोरखौ हयथ'बा जोङो एसे सोलाय सोल' खालामनांनोबो हागौ आरो बेखौ मानिनानै सोलिलायनो हायोबा रायलायनाया जाफुंसार जागोन आरो जाफुंसार होनांगौनिनो बे नोजोरजों बेखायनो जायफोर संगठनफ्रा दिनै ज' जानानै 16था बर'नि जातीय संगठना ज' जानानै ओंखारबोदों बिथांमोनहा गेजेरनि जानानै मोनसे निउट्रेलिटि मेनटेन खालामनानै निरपेक्ष भाबै रावनिबो जायालासे गेजेरथारनि मोनसे नितिजों बिथांमोनहा खामानि मावनांगोन जाथि BTC बासायनाया बिथांमोननि टारगेट पलिटिकेल इउनिफिकेशन आन्डारस्टेन्डिं लाबोनायनि थाखाय बे गोब्राब बिबानखौ बिथांमोनहा बेनि थाखाय लादों आरो बिथांमोननि बे बिबान लानाया जाहाथे फेलें थाङा आं बिथांमोननि फारसे माने मोनसे उइसेसखौ होनाय जाबाय आरो खावलायनायबो थाबाय जे बिथांमोनहा माने खुब सिनसियारै जाहाथे आरो निउट्रेलिटिखौ मेनटेन खालामनानै पजिटिभ मोनसे एटिट्युड कनस्ट्राक्टिभ मोनसे माने सिन्ताधाराजों जाहाथे खामानि मावो बेनि थाखाय रायलायनायखौ दैदेनग्रा आफादफोरनि पक्षे आङो खावलायनाय थाबाय